मुलुगनि मुंदांखा जारिमिनारि माहारियारि मानास हाग्रामायाव गोदान आलासिनि आगान। मानास हाग्रामायाव आरोबाव जोनोम मोनबावबाय गान्दा फिसा लोगो लोगो गान्दानि अनजिमायाबो मोसाजों समान समान जाहैबाय। मिथिंगानि नुथायखौ नायनानै गोजोननाय मोनग्रा एबा मोजां मोनग्राफोरनि थाखाय मानास माहारियारि नुथाया मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैबावबाय। मुलुगनि मुंदांखा जारिमिनारि माहारियारि मानास नुथायनि फुयाफारा हाग्रा ओनसोलाव माइनावनै मुंनि गोरबोआव थानाय बुन्दि गान्दाया मासे फिसा जोनोम होयो, जायनि जाहोनाव माहारियारि नुथायाव गान्दानि अनजिमायाबो गासै 48सिम जाहैबाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला दासान्दि मानास हाग्रानि नुथायाव बै गान्दा फिसाया जोनोम मोननायनि उनाव गान्दा आरो मोसानि अनजिमाया समान समान जाहैबाय, थामहिनबा गासै 48सिम जाहैबाय। मख'नो गोनांदि 2003 मायथाइनि सिगांसिम गान्दानि अनजिमाया लाथिख'। मानास हाग्रामानि नुथायाव गिबियै 2006 मायथाइयाव काजिरङा माहारियारि नुथायनिफ्राय दैबानायाव गोजावनानै फैनायनि उनाव काजिरङा माहारियारि नुथायनि थाग्रा जायगायाव फिसिनानै दोननाय मासे बुन्दि गान्दानि मानै अनजाथाव फिसाजों लोगोसे लाफानानै फैनाय जादोंमोन। बाक्सानिफ्राय अजय बसुमतारीनि रिपर्ट। নতুন পোৱালি এটা জন্ম হৈছে আৰু সেইটো দি আমাৰ পপুলেশ্যনটো এতিয়া গড়ৰ 48টা হৈছে আৰু বাঘৰো আকৌ ইণ্টাৰেষ্টিংলি 48টাই হৈছে, গতিকে মিলি আছে দুইটাৰ পপুলেশ্যন। ইয়াৰ পিছত দেখা যাওক কিমান হয়। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो, जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय। बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।